नोंथाङा माब्लाबा सानदों नामा माबोरै सासे हेकारा जोंनि मबाइलखौ हेक खालामो, माबोरै जोंखौ खैफोदाव खोख्लैयो आरो माबोरै जोंनि डिटेल्सखौ खावो, बे गासैबो खामानिखौ मावनो हायो। दानिया बेखौ नोंथाङा मिथिनाया जोबोद गोनांथार दानि इन्टारनेट मुगायाव। ओमफ्राय बिनिफ्राय जों माबोरै बासायना थानो हायो बेखौबो मिथिनाया बयनिख्रुइबो गोनांथार। मिथिनो लुबैदोंब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। जोंनि मबाइलखौ हेक खालामनो थाखाय हेक खालामग्रा मानसिया गोबां हेकिं टेकनिक बाहायो। होनब्ला बेयाव हेकारा गोबां आदब खायदा बाहायो। बेयो जाहैबाय नोंनो हेकारा माखासे अफार जासिहरो, माखासे बेबायदि मेसेज हरो। ओमफ्राय बेयाव नोंनो बेबायदि खोन्थागोन नोङो बेसेबां डलार एबा बेसेबां रां देरहाबाय, एबा नोंथाङा बेंकनिफ्राय बेसेबां अफार मोनबाय आरो नोंथाङा बे कम्पानिनिफ्राय नोंथांनि सिमाव बे मुवाखौ देरहाबाय, मोनबाय, बेबायदि बायदि बायदि मेसेज बेखौ नुनो मोनो। आरो बेखौ मोननो थाखाय बे लिंकआव थुनानै हो आरो बे एप्सखौ डाउनलड खालाम आरो पारमिसन हो आरो नोंनि डिटेल्सखौ हो। नोंनि मबाइलाव गोबां बेबायदि मेसेज हरो, नोंखौ जबरदस्ति थुहोनो नाजायो आरो नोंनो बेबायदि अफिसियेल इमेल खालामनानै मेसेज हरो। नोंथाङा सानगोन बेंकनिफ्राय मेसेज फैदों होननानै आरो नोंनाव अफिसियेल कम्पानिनिफ्राय फैनाय बायदि मेसेज खोन्थागोन। अब्ला नों बे मेसेजखौ थुयो गावनि मबाइलाव बे एप्सखौ आरो जिखिजाया एप्सखौ डाउनलड खालामनो थिनो हेकारा। बे एप्सखौ इनस्टल खालामनानै पारमिसन हो आरो बेयाव बेबायदिबो जायो जे जों बायनाय एप्लिकेसनखौ फ्रियावनो बाहायनो थाखाय गोबां गुबुन वेबसाइटनि मदद लायो, जेराव मडिफाइ एप्स, मडिफाइ सफ्टवेरखौ बाहायो गावनि मबाइलाव बेबायदि एप्सखौ बाहायो। नाथाय बे वेबसाइटफोरा फोथायथाव नङा। खनसे जुदि बेबायदि एप्सखौ इनस्टल खालामना लायोब्ला मबाइलाव जाय हेकारा बानायदों नोंखौ खैफोदाव खोख्लैनो आरो खहा खालामनो हाबाय। जुदि बे एप्लिकेसनखौ इनस्टल खालामोब्ला नोंथांनि मबाइला गासैबो हेक एबा गासैबो डिटेल्सखौ खावजानो हागौ। मबाइलाव जाय एक्सेस कन्ट्रल थायो बे हेकारनि आखायाव थांजोबो आरो नोंथाङा जेबो मिथिनायबो नङा मा जादों। बेबायदि एप्सखौ स्पाइवेयर एबा स्पाइ सफ्टवेयारबो बुङो। बे रोखोमनि सफ्टवेयार एप्लिकेसनखौ इन्टारनेटआव गोबां मोनगोन। खनसे बेबायदि स्पाइवेयर एप्सखौ हेकारा जेरैखि जाया इनस्टल खालामनो हायोब्ला बेनि उनाव हेकारनि खामानिया जोब्बाय। बियो न'आव जिरायनानै नोंनि मबाइलखौ रिमट बायदि सालायनो हागोन। इन्टारनेटनि हेफाजाबजों बियो नोंनि मबाइलनि मेसेजखौ नायनो हागोन, नों सोरजों रायलायदों बेनि रेकर्डखौ खोनासंनो हागोन, नोंनि केमेराखौ एक्सेस खालामनो हागोन आरो नोंनि मबाइलजों सोरनोबा मेसेज खालामनो हागोन। माने फारसेनिफ्राय लानानै हेकारा हेकिं टुल्सनि हेफाजाबजों मबाइलखौ कन्ट्रल खालामनो हागोन। अब्ला नों मिथिनायबो नङा माने हेकारा नोंनि मबाइलखौ हेक खालामनो थाखाय जायखिजाया मालयसिया एप्स नङाब्ला स्पाइवेयर एप्सखौ इनस्टल खालामनो होगोन, होनबासो हेकारा हेक खालामनो हागोन। दा बेयाव बयनिबो गोसोआव मोनसे सोंथि फैयो, प्ले स्ट'रनि गासैबो एप्सफोरा सिकिउर जेबो जाया, बेयाव जायखिजाया रोखोमनि स्पाइवेयर आरो मालयसिया एप्सखौ नुनो मोना। मा नों दाबो बेबायदि सानो नामा? अब्ला नों गोरोन्थि सानदों आरो बेबायदि गोरोन्थि साननायाव माब्लाबाबो गोलैनाङा। प्ले स्ट'रावबो स्पाइवेयर आरो मालयसिया एप्लिकेसन थायो, जाय नोंनि मबाइला बे एप्लिकेसनखौ इनस्टल खालामनानै पारमिसन होनायनि उनाव नोंनि डिटेल्सखौ खावो। नोंनि मबाइलाव जा इनफरमेसन दं बेखौ गावनि सार्भाराव लांनो नाजायो। बेनिखायनो बेबायदि साननाङा नोंथाङा प्ले स्ट'रनि एप्सखौ डाउनलड खालामब्ला सिकिउर जागोन एबा सेफ जागोन। अब्ला लोगोफोर, बेयाव जों बासायना थानाया जोबोद गोब्राब, मानोना बेयो इन्टारनेट मुलुग आरो इन्टारनेटआव जायखिजाया हेक जानो हागौ। बेनिखायनो जोबोद साबधानै था। दा सोंनाय फैयो, माबोरै जों मबाइलखौ हेक जानायनिफ्राय बासायनो? नायदो बेयाव जा खोन्थादों बिनिफ्राय नोंथांमोननि फिननाय। ओमफ्राय बेयाव हेकिंनिफ्राय बासायनो थाखाय गोरलैयैनो हेकारा जा स्टेप फल' खालामदों बे स्टेपनिफ्राय बासायना था एबा नारखाहर। जेरै नों गावनि मबाइलाव जायखिजाया थार्ड पार्टि एप्स एबा मडिफाइ खालामनाय एप्सखौ डाउनलड खालामनाङा, इनस्टलबो खालामनो नाङा। जुदि बेबायदि मेसेज इमेल फैयो जेराव नोंनो लब खालामनानै बेखौ मोननो थाखाय बे स्टेपखौ फल' खालाम, बे एप्सखौ इनस्टल खालाम एबा माखासे डिटेल्स हो आरो इमेलाव नोंखौ बुङो नोंनि बेंकआव रां मोननो थाखाय बेंकनि इनफरमेसन हर एबा नोंनि मबाइलाव बे एप्लिकेसनखौ इनस्टल खालाम। जायखिजाया खहा गोनां हेकारा हरोब्ला आरो बेबायदि जासियोब्ला माखासे स्टेप फोरोङोब्ला बेखौ लानो नाङा एबा जेबो खालामनो नाङा। बे गासैनिबो अनगायै बयनिख्रुइ गोनांथार बेनो जाबाय एप्स पारमिसन। जेब्ला नों एप्स इनस्टल खालामो प्ले स्ट'रनिफ्राय एबा जायखिजाया वेबसाइटनिफ्राय, बेयाव जों मबाइलाव
इनस्टल खालामनो थाखाय पारमिसन होयो जेबो फरायालासिनो। बेबायदि खालामनाया नोंथांनि थाखाय जोबोद खहा गोनां जानो हागौ आरो बेनि थाखायबो नोंथांनि मबाइला इनफरमेसन खावजागोन आरो हेक जागोन। अब्ला बेयाव जिखिजाया एप्लिकेसन इनस्टल खालामनायनि सिगां बाहायनायनि सिगां फरायग्रो आरो नायग्रो मा पारमिसन बिदों। आरो बेबायदि बानायनाय एप्स थायो जे जाय बे पारमिसननि गोनांथि गैया थेवब्लाबो बियो पारमिसन बिदों। जेरैहाय कल आरो मेसेजनि पारमिसन बिनाय, स्टरेजनि पारमिसन बिनाय, केमेरा एक्सेस खालामनायनि थाखाय पारमिसन बिनाय। बिसोर बेयाव बे पारमिसननि गोनांथि गैया थेवब्लाबो पारमिसन बिदों। अब्ला नों बेयाव साबधान थानाया गाहाम। बे एप्सआ मा खामानि होयो बिनि सायाव सोनारनानै पारमिसन होनांगौ। जानला मोनला एप्सनो पारमिसन होनाङा। होब्लाबो सानै हयै हो, नङाब्ला मा जागोन बेखौ नों मिथिखाबाय। अब्ला बेनो फिसा फिसा मिथिनो गोनां इन्टारनेट मुलुगाव थगायजानायनिफ्राय बासायनो थाखाय। बेखौ जों ओरैनो सानो सिरियास लाया, जायखौ जों खालामथारनो नाङा। अब्ला आं आसा खालामो माबोरै हेकारा जोंनि मबाइलखौ हेक खालामो आरो बिनिफ्राय माबोरै बासायनो थानो। ओमफ्राय लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, गोजोन्थों।